दहाय फन हमैया नोङो बेथा मानो फन हमा नोङो नोंखौ केस होबाय हो आं माने होनो हाया नामा जाम्बा हेलौ लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन दैदेन वारिया केस होजाबाय होननानै बयबो खोनानानै मोनदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों दानिसो इन्ट्र लांनायाव एसेब्लाबो खोनाखादों जानो हागौ आं दिनै नोंथांमोननो फुल आपडेटखौ लांगोन फुल भिडिअखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय दैदेन वारिया माखासे जाहोन माखासे प्रब्लेमाव गोलैना दङ नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय बयबो नोंथांमोना हागौमानि हेफाजाब होनो हागोन दैदेन वारिखौ दैदेन वारिया सोर होननानै बुङोब्ला गोबां मानसियानो मिथिखागौ माखासे समाव बै समफ्राव माखासे बयनिबो गोसोफोरखौ एन्ट्रेस्ट खालामग्रा शर्ट मुभिफ्राव ओंखारग्रा दैदेन वारि नोंथांमोना बयबो मिथिखागौ माखासे दानि समावबो माखासे गोदान शर्ट मुभिफोरखौ माने गागासिनो दं आरोना दैदेन वारिया नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय मोनलांगोन दैदेन वारिया सोर बिनि महरखौ नुब्लानो नोंथांमोना मिथिखागोन आरो नोंथांमोननो आङो इन्ट्र'आवबो होनानै होबाय दैदेन वारिया माखासे प्रब्लेम जादों मा प्रब्लेम होननानै बुङोब्ला सासे मानसिया दैदेन वारिनि लोगोआ दैदेन वारिनिफ्राय 12,000 फैसा थगायनानै लांदों होननानै बिथाङा बुंदों दैदेन वारिया माबोरै बुंदों माबोरै इनफरमेशनखौ मोनदों आङो माबोरै आपडेटखौ मोनदों आं नोंथांमोननो स्क्रिनाव होबाय आं वाट्सएपआव गासैबो बेजों रायज्लायदों बिनिफ्राय बियो माखासे गावनि इउटुबावबो माने आपडेटखौ होदों माने खोन्थानानै होदों मानसिफोरनो अब्लाबो बेयाव फुल भिडिअआ फैयाखै आरो गावनि स्टेटास गावनि वाट्सएपनि स्टेटासावबो होदों अब्लाबो बेयावबो फुल माने आपडेट माने फुल भिडिअखौ रेकर्डिंफोरखौ होआखै बिनिफ्राय आंनो हरजोब्बाय बिनिफ्राय आङो दा बेनि माखासे रेकर्डिं मा जानाय मा जाथाय बेखौ आं गासिबो नोंथांमोननो फारसेनिफ्राय क्लियार खालामनानै होगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो एसेब्लाबो खोन्थालांनोसै दा दैदेन वारिजों पाकन नार्जारीजों माखासे जाथाय जादों बेयाव मा जाथाय जादों होननानै बुङोब्ला बै समाव माखासे समफ्राव दैदेन वारिया शर्ट मुभि गानाय समाव पाकन नार्जारीखौ एसे सिनायफ्रामोमोन होननानै बुंदों माने केमेरामेन होननानै बुंदोंमोन बिनिफ्राय पाकन नार्जारीया दैदेन वारिनिफ्राय 12,000 फैसा थगायनानै लांदों होननानै बुंदों बिनिफ्राय दैदेन वारिया बुंदों जायफ्रा पाब्लिकफ्रा पाकन नार्जारीखौ हमनानै फैनो हायो बेनो 5K 5,000 फैसा होगोन होननानै बुंदों बान्था हिसाबै जायफोरा पाकन नार्जारीखौ दैदेन वारिनो हमनानै होफैनो हायो एक्सुवेलि बे बाथ्राया सैथो दै गोबां खोथा दङ बेयाव नांलायलायनाय रेकर्डिंफोर माखासे भिडिअ बानायनानै होदों दैदेन वारिया बेखौबो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय होलांजोबगोन आं बेयावनो बेखौनो बुंनो सानो जायफ्रा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो जायफ्रा फेसबुक पेजाव दिनैसो गोदान नोंथांमोना फल' खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय दा एक्सुवेलि खोथाया बेसो पाकन नार्जारीया बे फैसाखौ होफैफिननांगौ बेफोरबायदि माने गाज्रि भाषाजों माने नांलायनानै जेबो लाब गैया नोंथांमोना नायबानो जाबाय गोबां गाज्रि नांलायदों गोबां गाज्रि बाथ्रा बुंदों पाकन नार्जारीया फैसाखौ लादों जेला होफैनो हानांगौ आरोना बेसो राइट्स अके लोगोफोर अब्ला नोंथांमोना आं होलांबाय थानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर माने फाखन पेटसाबारिनि गायदां बाजार खाथिनि जादों ओमफ्राय बियो मानसिया बिराद फाल्टु माने न'आवबो थाया जादों न'आव खबर लाहरजोब्बाय न'आवनो थाया जादों ओमफ्राय सापागुरियाव थायो जादों माने सम आंजों केमेरा खेबनाय माबा खेबनायाव थाफैलाव थायोमोन आं सिगांफ्राय एसे सिनायमोन आरोना ओमफ्राय आंखौहाय आंनि फैसा 12,000 थगायनानै लानानै खारनानै दं आरोना बे दा सापागुरियाव ओमफ्रायो बर'जों बर' मानो बिदि खालामनांगौ जाखो आंखौ अनोब्ला अननानै फैसाखौ नोङो बेसे गोबाव थानानै होफिनबानो जाबाय आंखौ बेबायदि खालामनो नाङा आंबो फैसाखौ आङो गारि बन्दक होनानैसो आं लाबोदोंमोन नालाय बिदि खालामनो आरोना फाखन बसुमतारी दा जायफोर आङो बिनि नै माबाखौ होगोन फटक आरो मबाइल नाम्बारखौ होगोन फन बुनानै बुंहरनो हागोन सोरबाफोर माने बुजायहरनो हागोन आरोना फैसाखौ मोजां होफैफिनथों होननानै बिराद आंखौ गाज्रि कमेन्ट्स खालामदों नै आं रेकर्डिंखौबो ससे होगोन आरो मा होनो स्क्रिमावनो होना होगोन होननानै बिराद गाज्रि बुंदों आरोना अब्ला बेनोसै बिदि खालामनो नाङा लासैनो फैनानै होफैफिन बेखौनो आं नोंनाव गुरैयै रिकुवेस्ट खालामबाय आरोना बिदि आरो अननानै फैदो मानो बिदि खालामगोनलाय मा खालामदों आंलाय मानोथो बिदि खालामगोनलाय आंखौ मा खालामदों आंलाय रस्र मानोथो बिदि बुंहरबावगोनलाय मा बुंहर दे जेनेबा दे मानोथो बिदि गोरा बुंहरबावगोनलाय मा गोरालाय मोजां मोनो आङो दा मावना माने बिदि रस्र होनलानांगौ नालाय माथाय रस्र बिदि होनो नामा मा टाइमाव थांदे हरनो हाबा हरनो होनदोलै
बिराद गाज्रि होनदोंमोन आरोना। नोंखौ केस होबाय दहाय फन हमैया नोङो बेथा मानो फन हमा नोङो नोंखौ केस होबाय हो आं माने होनो हाया नामा जाम्बा मानो फन हमा नोङो नों बायदि बिसोर नामा ओइ गन्धा नों बायदि बिसोर लादे मानो फन हमा नोङो मा बुङा नों आंखौ बाल नों बायदि बिसोर ओइ गन्धा रायखौ साला ओइ फैलाय दे गामियाव फैलाय देदा नों बायदि बिसोर गन्धा ओइ फैलाय बाबु फैलाय रायखौ सिखाव होन मा होनो आं रेकर्डिं लाजोबखादों साला मानो फन हमा नोङो ओइ गन्धा सिखाव नोंबो रेकर्ड दं जाम्बा मानो फन हमा नोङो दे बुंलाय ओइ नोंबो बिसारदों नों बायदि बिसोर नामा गन्धा ओइ दासो मोदोमाव नांदों बाबु साला दासो मोदोमाव नांदों साला बाबु मा खालामनो हाया आं बाबु साथाम साब्रै जेलाव सोनायसै आंबो ओइ नों बायदिखौ दानो आं हमनो बायो जेलाव जाग्रा रेकर्ड गैया जाम्बा ओइ गन्धा सैमा फैग्रा औ दे बुं मा बुङो बुं दानो हगारजोबगोन आं नोंनि रेकर्डिंखौ जाम्बा मानो फन हमा नोङो मोजां रायलायनांगौ मानो फन हमा नोङो दे दे हो दे फैलै जाम्बा फैना फै आल्ला मानो फन हमा नोङो बाबु नोंखौ जेलानो जाम्बा मालायनाव फैसा लुथिया जाग्रा बोरै नोंनि फैमालाय जाम्बा आंनि फिल्मखौ मा नांजादों सालांनि फिल्म होग्राफोरा साला गन्धा फैसा जाग्रा मालायनिफ्राय सोरनिफ्राय फैसा जालाय बाइक बन्द होग्रा साला सोरनि बाइक बन्द होआ आंलाय नों जेल जागोन जाम्बा दानो नाय नों दे बाहाय जाबाय जाबाय दे आं सोरखौ मावदों दे प्रुफबो होनो हागोन नामा नों गन्था जाम्बा जानो फै अबे जायगायाव दं दे बुं दे दानो खोन्था दे फै अबे जायगायाव फै नों फैनो होनला फै नोंनि न'आव थांगौ आं बुरबक काजलगाव जाम्बा सिमाय खुग्राखा फै काजलगावआव मा घन्टानि थांनो नालाय नोंनि न'आव फै नोंनिनो मा जाम्बा नों बायदि फाजि नोंनिनो मा जों रायलायहरदों बुरबक नोंनिनो मा नोंसोर लागोनि सेंग्राफोरजों दासो रायलायहरजोबदों बुरबक जाम्बा नों बायदि सैमानो जौ होग्रा मानसिया ओरैबायदि साला बुरबक साला बुं हागौ मानि बुं आंनि गोसोखौ बुं आंनि माबाखौ जाथायखौ बुं जाम्बा मानो फन हमा नोंलाय बुरबक मानो फन हमा दासो मोदोमाव नांदों आदा फ्रान्सिस फैसा लुथिनो नागिरदों आदा फ्रान्सिस निबाय सोर फ्रान्सिस बिलाय जाम्बा नों फैसा लुथिनो नागिरदों सब भिडिअ गानो नों बायदि सैथान मानसि गैया लाइफआव दे बुं बाबु दासो मोदोमाव नोंखौ निउसाव हरबावनोसै आं नै निउसनियाव होबावनोसै आं नों केस जाबाय जाम्बा दे नोंनि केसा मा केस आं दे रिसिभ खालामगोन दे सिन्था खालामनाङा जाम्बा नोंनि केसालाय मा केसानो बुरबक ओरै हिनजाव जुवैलाय मालाय जुवैला मानसि नङा जाम्बा जों बे नङा जाम्बा नों हिनजाव जुवग्रा मानसि बिदिखायसो नोङो हिनजावखौ बुना होखारदों नोङो गन्था जाम्बा हिनजाव सासे फिसिनाया जाम्बा हिनजाव सासे फिसिनाया साला मालायखौ फिसिग्रा माग्रा बे नङा जाम्बा